हेल' लोगोफोर, फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननिसिम जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोननो आं दिनै माखासे गोदान खौरां नोंथांमोना बेखौ नायलांदो। नोंथांमोना बेखौ मोनथिनो गोनां होननानै आं सानो। बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ अननानै। से नाम्बारावनो दं जोंनि हादराव गोबां खैफोद फैगासिनो। बैफोर खैफोदफोरा मा मा नोंथांमोना नायनानै ला फारियै। बेफोर खैफोदफोरानो जाहैबाय जोंनि हादराव से नाम्बाराव दं दैबाना, माने जोंनि आसामाव बे स्पेसियेलि जोंनि आसामाव जादों बाक्सा, नलबारि, गवालपारा, दरं आरो बायदि बायदि जायगायाव जाबावदों आरोना। माखासे जिल्लाफ्रावबो जाबावदों दैबाना जादों। बेबो मोनसे जोंनि आसाम हादराव बा जोंनि हादराव बेफोरबायदि सोमजिगासिनो दं आरोना, मोनफानि उनाव मोनफा गुबुन गुबुननो। 2 नाम्बाराव नाय बारहुंखा बा साइक्लन, बेंगल, आसाम, उरिष्या, तेलेंगाना, बेबायदिनो मोनफ्रोमबो हादरसायाव माने अबेबा हादरसायाव अबेबा स्टेटआव बांसिन जादों। जोंनि आसामावबो एसे एनै नांदों। बिदिनो माने बारहुंखाजोंबो माखासे गोबां मानसिनि जिउ खहा खालामबाय आरो माखासे बहुद खहा खालामबाय बिदि आरोना। आरो 3 नाम्बाराव नाय भाइरासनि थाखायबो जोंनि बुहुमावनो आरोना, जोंनि हादरावल' नङा, जोंनि हादरावबो होनजाबाय, माने जोंनि हादरावबो गोबां जाबाय आरो गोबाङानो थैबाय। 3,000निबो बारा जाबायना जोंनि हादरावबो थैनाया, भारत हादरावबो लोगोसे। आरो गुबुन गुबुन हादरावथ' आरो गोबां दंबावो। बेजों लोगोसे मा मा भाइरास होनना बुङोबा जों कर'ना भाइरास बा कभिड-19, लोगोसे आमेरिकान स्वाइन फ्लु होननानैबो जों मिथिनो मोन्दों। जायनि जाहोनाव जोंनि आसामाव 7टा डिस्ट्रिक्टआव अमा फाननाय आरो बायनायखौ बन्द' खालामना होदों सरकारा। आरो 4 नाम्बाराव नाय लाख गुमानि एटेक जोंनि भारत हादराव, आरो हाजार गुमाया फैनानै जोंनि माखासे स्टेट बा हादरसाफोराव माने गुमाया फैनानै गोबां खैफोद लाबोदों। जायनि जाहोनाव आबादथिलिफोर, माखासे दंफां लाइफां, गोनांथार दंफां लाइफांफोरनि बिलाइखौ जानानै थांजोबदों। बायदि बायदि आरोना, एकदम लाख क्रर गुमा फैनानै नोंथांमोना निउसाव नुबायबो जानो हागौ। दानिया 2 नाम्बाराव नाय आसामाव गोदानै सा 9 जन माने कर'ना एक्टिभ मोनबावदों आरोना। बे बबे जायगानि बे दिनैनि मैयानि आं आपडेट खालामनायाव नङामोन, बे गोदानै मोननाय। आरो दायो गोदान मोनबावोब्ला दा बेलासि आं आपडेट खालामना होगोन नोंथांमोननि सिगाङाव। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। आसामाव गोदानै सा 9 मोनदोंनो। अबेहाय मोनदों बेयो? हजाइनिफ्राय 7 मोनदोंनो, नगावनिफ्राय 1, मरिगावनिफ्राय 1, आरो कामरुप मेट्र'निफ्राय 1, आरो जरहाटनिफ्राय 1। टटेल सा 9 मोनदों आरोना। बियो दासिमाव बिसिनि, आरो दा बेलासिसिमाव आरो बारायबावनो हागौ। 3 नाम्बाराव दानिया नायफैदो मा होनदों। आसामाव दासिम गासै 783 पजिटिभ मोनबाय जाहैदों, गासै टटेलाव आरोना। ओमफ्राय बिनिनो सा 87आ बारग'बाय आरोना, बे बेरामनिफ्राय माने मोजां जाफिनबाय आरो। ओमफ्राय दा जोंनि आसामाव बेसेबां एक्टिभ जानानै दंबावो आरो सोरनि देहायाव, साबैसेनि देहायाव माने दासिमबो दङ होनना बुङोबा नायलाय। आसामाव दासिम एक्टिभा जाना दंनो 689 जना दासिमबो दङ जाहैदोंना। ओमफ्राय जिउ गोमाबायनो गासै जोंनि आसामाव 4 दै। ओमफ्राय 4 नाम्बाराव नायनै आसामनि बाहेरायाव थानाय सुबुङा अननानै दाखारखुमा आरो। आं बेखौ लिरना होफादों, मानो होनना बुङोबा आसामनिफ्राय जाय सुबुङा गुबुन आउट अफ आसामनिफ्राय आरोना, बाहेरानिफ्राय फैदों, बिथांमोना अननानै क्वारेन्टाइन सेन्टार बानायना होखानाय दङ, बेफोराव थाबानो जायो आरोना। अननानै मेनटेन खालामनानै बे 14 दिनखौ थाबानो जायो आरो नोंथांमोना। बेखौ मानो होनना बुङोबा नोंथांमोना जुदि खारखुमा बोनानै न'आव फैयोब्ला नोंथांनि गामि आरो नोंनि न'नि मानसिफोरनावबो जानो हागौ नालाय, बायसान्सनि थाखाय। नोंनि देहायाव हाबाखैब्लाबो नोंनि जि जोम बायदिसिना नोंनि लाबोनाय माखासे मुवा बुस्थुआव हाबनानै थानो हागौ नालाय। बेनिखायनो प्लिज अननानै नोंथांमोना खारखोमानो नाङा आरो। नोंथांमोनखौ जेबो खालामखाया क्वारेन्टाइन सेन्टाराव। आं बेखिनिखौल' बुंबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जाहाथे आङो गोदान भिडिअ खालामनो नोंथांमोननि सिगाङाव खालामनो माने मिजिं बा आसा बा आंनि थुलुंगानाय मोनो आरो। बाय लोगोफोर।